हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। होमब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदिनो आंनि नैबे चेनेलाव गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आन्दो। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअ कास्ट महरै दङ मिथुराज, मृदुमसिता एन्ड हास्थाय बसुमतारी। नैबे भिडिअखौ बिथांमोना दासिमहालागै फुलै आपल'ड खालामनानै होआखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामगोन, अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी, आसा बर'। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिथु। दासिमहालागै बिथांमोननि नैबे ससे टिजारखौ नायनानै लायाखै, अब्ला बिथांमोननि मिथु इउटुब चेनेलाव थांनानै नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोर लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैबाय थानो नाजागोन। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोनसे लाइक खालामनानै होदो। चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि।